आं जिरायनाय नाराथोरैजों लुनाय गेग्रेब थावनियाव मोनाबिलि खोमसि सिखोलानि आदोरमालि फैसालिनि खाबुनि असिला लानानै आदार नागिरलु सियालफोरा रोनाव रोनाव बेसेदि हांगामा खालामबोगौ सिख्राव सिगाव रिंहाबनाय सोदोबफोरा खर' सुबाव जाहाबनाय हांगामा अराय मोननाय मोनैनि गेजेराव लामा नायै नायै समनि थान्दैफोरा बोसोर बोसोर सान हर बेसेदि बोसोर तालिम खालामबोबाय बेनि आबुं खेंफोरथिफोरखौ दा हिसाब खालामनानै नायनांसिगौ आरो बिदिन्थानि गोरबोआव गोदान सोदोमस्रि जारिमिन लिरनांगौनि जानजि खाफ्रानांगौनि सम जाबायमोन। नाथाय थेवबो समनि थान्दैफोरा मानो आं जिरायनाय नाराथोरैजों लुनाय गेग्रेब थावनियाव जुदा जुदा सानस्रिफोरखौ फिसिनो बेसेदि मुखुब बेनि जाहोन नागिरनानै मोना।